दुखुनांथाव केन्सार बेरामजों 4-5 बोसोर दुखु खस्थ' सहायनांदों सासे बर' बिमाया। उदालगुरि जिल्ला 38 नं भैरबकुन्द समस्तिनि सिङाव थानाय भैरबकुन्द माजरगाव 1 नं बान्दरगुरि गामिनि रुंसारि हासारि मोसाहारिनि बिसि खानसि मोसाहारिया गोब्राब केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै बिसनायाव जानाय गैया लोंनाय गैया लोरबां देहाखौ लानानै थांनानै दं। मिथिहोनाय बादिब्ला फिसाय थैखांनायनि उनाव हारसिं जिउ खुंदोंमोन खानसि मोसाहारिया। बे समावनो दुखुनांथाव केन्सार बेरामजों नाख्रेबजादों आरो रांखावरि आंखालनि थाखाय बेरामिया मोजां डक्टरनियाव नायजानो हायाखै होननानै मिथिहोदों दुखुथिया बेरामिया। बेनिखायनो दुखुथिया बेरामि आरो बियादै लोगोसे बिदाया फाहामथाय होनो बिटिआर सरकार आरो बर' समाजनि सुबुं अनफावरि बर' रायजो राजानिसिम थाइसे थाइनै आखाइ खबजोबना अनसुंथाइ बिहरदों। जायफोर सुबुङा हरनो गोसो बिथांमोना स्क्रिनाव होनाय बेरामिनि एकाउन्ट नम्बर 7059009000492 IFSC UTB I0RRBAGV आव हरनो हागोन। लोगोसे 6901584845 नम्बराव बेरामिखौ खौरां लानो हागोन। समाव थारैनो आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे भैरबकुन्द माजरगाव होननाय गामियाव। नंगौ, जों थारैनो सानफा एफा बेबायदिनो गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबां बेबायदिनो बेमार आजाराव गोग्लैबाय थादों। सोरबा केन्सार, हार्ट एटेक जाना थैनाय, बेबायदि जों गोबां जों दिनै सानफा एफा जों नुबाय थादों। नंगौ, जों बे समाव दायो दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे माजरगाव गामियाव। दिनै मोनसे हावरिया न'खर, जायनि न'खराव हायो बेहा रावबो गावनि फिसायबो गैलिया आरो गावहा गथ' गथाय सासेबो गैया होननानै बे बिथाङा जोंनो फोरमायदों। आरो बेजों लोगोसे दा बेखौ नायनो थाखाय रावबो गैया। फै जों बे समाव बिथोन लादोंनि बेनि न' खाथियाव थाग्रा सासे बिदा दं। बे बिदायाबो सासे दुखिया अबस्थायैनो दङ आरो बे बिथाङा फोरमायगोन माबायदि दा बिसोरनि दुखु दाहा माबायदि बिसोर न'खरखौ सालायबाय थादों। आं बे समाव खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय। आङो इसिबां माबा गैया, ओमफ्राय आङो दा बिनानावखौ नुबाय बिराद सास्ति जानाय, दा बेमाराव गोलैना सोना दं। दा नोंथांमोननिफ्राय जोङो मोनसे आश्रय मोनगोन होननानै जोङो खावलायदों आरो जोंहाबो थाखा फैसा गैया, हा हु गैया, बिनानावाबो हौवा गैया आरो फिसा फिसौ गैया, हाग्रा दङ, हाग्रा जाजोब्बाय, न' स' गासैबो हाग्रायावनो रावबो गैया, बिराद दुखिया अबस्थायाव दङ आरो। आङो दा नायनाय मानि बिनानावखौ आङो माबादों, थाखा फैसा गैयाब्लाबो आङो नायबाय थादों आरो गाव मा जानो लुगैदों आं बेखौ होफैयो, बेखौ आं बायना होफैयो आरो हाजिरा मावनानै। दाथ' जोङो जुदा जानायसो, जोङो बेहाबो बिनानावबो बेलेग आंहाबो बेलेग। दा नोंस्रा बिनानाव जब्रा जानाया हारसिं ना सोरबा दङ बेखौ नायग्रा? रावबो गैया, बे हारसिंसो। जोंहा बिनानावा हारसिंसो, रावबो नायग्रा गैया। बेयो जाबाय 6 बोसोरसो जाबाय। बोसोरब्रैयानो रावबो गैया आंहा। बिमा बिफाबो उन्दैयावनो थैजानाय, गथ' गथायबो गैया, रावबो गैया, हौवाबो गैया। थाखा फैसा गैयिनि थाखायनो जि गोसो गले थांबाय आङो। थांनायालाय थांबायमोन डाक्टरनाव, फैसा थाखायानो गैया। गारि भारायावनो बहुत थांथारो। दा जाहोनांगौ लोंहोनांगौ, रावबो गैया आंखौ दैखांदों आं खामाखौ दोननो गोजांदों गोरोमनो। नों दा हारसिं दङ होमबा? हारसिं दङ आङो। रावबो नोंहा बेबायदि फिसालाफोरबो गैयामोन? गैया, फिसाजो थानायाव उन्दैयावनो थैनानै बिदि बेमार जादों आङो। बाथाथ' हारसिंसो दङ? हारसिंसो दङ आङो। रावबोथ' नायग्रा गैया? नायग्रा गैया रावबो। दासिमहालागै सरकारफ्रा माबा मोनसे नायफैदों ना फैयाखै? नायफैयाखै, अनसायबो होआखै, जेबो होआखै। मा बेराम जादों? केन्सार। एसे मादैनि बेमारनि थाखाय जोंबो हाया, जोंबो दुखिया मानसि, होसोनोबो लांदोंमोन तेजपुर गुवाहाटि, फैसा गैयिनि थाखाय हास'हैयासै। मोसौ मोसाबो गैया मादैनिबो, फाननोबो अमा दाउबो गैया, जेबो जोंहाबो गैया। बिनि थाखाय हास'हैया। सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनोबा माबानो नागिरदोंमोन जोङो।
दायो नोंस्रा मादैया हारसिंसो दङ नङा होमबा? जोंहा मादैया दायो हारसिंसो रावबो गैया फिसाफोरबो गैया फंबायफोरबो गैया बिनिफ्राय आदैबो गैया। दा बेखौ सोर नायो? बे हारसिंनो थायो जों मालाबा मालाबा फैयो नायफैयो। दा नोंथाङा रायजोफोर गुरै मा खावलायो जाहाथे सोरबा थाइसे थाइनै अननानै सोना हरथों होननानै? रायजोफोराव सोरबा अननानै थाइसे थाइनै हरथों होनना जों बेखौनो हास्थायो। बेमार नायनो थाइसे थाइनैनि थाखाय बेफोरनो नागिरो जोंबो। बिटिआर सरकारनिफ्राय मा खावलायनो सानो? मानो होनबा बेसेन गोसा भटखौ नांगौ समाव बिना लांफैयो। बेनि बेलायावहाय नोंथाङा मा खावलायनो सानो? जोंलाय भट होयो बिनि थाखायबो मादैनि थाखाय एसे बेमार नायनो एसे एनै हरदेरबा बिसोरनि सरकारा एसे मोजां जागौमोन। मा जायगा नोंसिनि बे गामिया? माजुरगाव भैरबखुन्द उदालगुरि जिल्ला। बिनानावा बोसोरबा जाबाय बेमार जानाया केन्सार बेमार जाबाय आरो दुखिया मानसि आरो हौवा गैया गथ' गथाय गैया हारसिं थायो बिराद जारला खामानिसो मावनो मासो मावनो जानोबो गैया हा हुबो गैया आरो आंबो बेलेग जायगानिफ्रायसो दङमोन आं दिखाजुलिनिसोमोन आं बेखौ बिनानावखौ नायफैदों आं नायाबा रावबो गैलामोन नायग्रा दा आङो बिराद गोबाव जाबाय आङो थाफैनाया नायनाया मास मोननै मोनथामसो जाबाय बिनानावखौ नायफैनाया आं बिदि जादों होननानै आं मिथियामोन आंबो थाखा फैसा गैया बिनानावखौ नायनो आंहाबो दुखिया मानसि थाखा फैसा दिहुननो हाया सोरनाव बिगोन सोरनाव मागोन आंनोबो फैसा डाक्टारनावबो लांदोंमोन गुवाहाटियाव बयबो जायाखिसै हामाखिसै आरो थांफिनदोंमोन बहायबो आरो बयबो लांनायाव जायाखिसै हामाखिसै आरो फैफिननांबाय बहायनो आरो न'आव फैनानै थानायानोसै आरो जाबाय दा बेमाराव गोलैबाय हौवाबो थैबाय हौवा थैनानै दा गोदाव सोराव जाबाय गथ' गथाय गैया आरो फिसा फिसौबो गैया गाव हारसिंल' आङो बेखायनो बिनानावा लोमजादों होननानै आङो नायफैदों। दायो नोंथाङा गावजों गाव अनलायनो थाखाय आङो रायजो राजानिफ्राय लुगैयो थाइसे थाइनै फैसा सोरबा अननानै होयोब्ला आङो बिनानावखौ नायनो थाखाय हांख्रायदों आरो हास्थायदों आरो रायजोनाव आङो माबादों